मेहेरनाव कल खालामनो नागिरदों गाइस स्टे टिउन नायबाय था रिंबाय हेलौ हेलौ अरे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड समावलाय फाग्ला उनावबा नागारलायनोबो हागौ मैयाबो नागारलायबो जानो हागौ गस्ला गिन्जिफोर बायदि दा खालामदै भाई पस्तायगोनबो अरे मारै बानाया जानो आं गोसोबा बे गोसोआ आं गोसोबा बे गोसोयो आं गोसोआबा बे गोसोयो बिदिबालाय बोरै गोसोलायनाय जानांगौ जालासोलै नोंजोंबो बेनिखायनो मा होनबावनो आरो बाथ्रायानो गैला बेफोर बार्जिन बापु जानोसै आंलाय दाबो बार्जिनखा नंगौना नङा आं फोथायालै 100% नङा गुफुराव लिरना होगोन आं 4 साइज A4 साइज माबायाव पेपाराव ओइ दाख्लै बागानाव लोगो हमनायालाय बेलासे गामसा खुना लायजागोन नोङो जोंजों दा थांनानै हाय फ्रेन्ड्स वेलकाम टु माय इउटुब चेनेल स' दिनै ब्रादार जनजों आंजों फैलायबाय मा टपिक लाना फैदों जों दायो नायलालै जोंनि भिडिअखौ रावबो टपिक लानानै लाब गैला नायमारला नायनायालाय मोजां टपिक मा टपिक लाबावनो जाबाय जोङो दायो कनफिउस जाबाय टपिकखौ लानो आखाय नोंनि इदिसो खालामसिगोन नामा होमबासो नायसिगोन ब्लग टपिक लाबाबो नाया माबा मोनसे सिरियास मेटार लानानै खालामबाबो नाया माखौ नायोमोनलाय मानसिफ्रा आजिखालि भाइराल नुलै माबा माबि भाइराल जाबासो नायो मानसिफ्रा मा भाइराल थाय आजिखालि बिदि भिडिअखौसो नायग्रा जाजोब्बाय आरो ना मानसिफ्रा अलमोस्ट दायो नोंथांमोननो आं देखायनो स्टे टिउन खालाम दानिया आङो नोंथांमोननो देखायनो नागिरदों मानसिफोरा माबायदि कन्टेन्टखौ नायो बेयाव नुदों बड' भाइराल भिडिअ गुगल सार्च खालामना नायदों आं आरो बिनि आन्दाराव नायोब्ला मा मोनो बड' भाइराल वाट्सएप ग्रुप बेफोरबायदि नायनो मोनो आरोना नोंथांमोना जुदि फोथायाब्ला बड' भाइराल भिडिअ होनना गुगलाव खनसे नाय बिनि सार्चआव मानसिफोरा मा रिलेटेड नागिरो पिपल अल्सो सार्च फर मानसिफोरा बिखौबो नागिरो बड' भाइराल वाट्सएप ग्रुपबो नागिरो बड' भाइराल भिडिअ 2020 लिना बेखौबो नागिरो ओमफ्राय गाहायाव मोनसे दंबावो बुंजाखाया नामखौ माबाखौथ' बुंजास्राला नायलाय रावखौनो बरन जाला बेबायदि टपिकखौ मानसिफोरा बिदि सानाखैमोन मानसिफोरा बेबायदि टपिक नागिरो नोंथांमोना फोथायाब्ला गुगलाव खनसे थांदो बिनि उनावहाय बड' भाइराल भिडिअ होननानै नागिरदो बिनि उनाव रिलेटेडआव नायबानो जाबाय आरो नारखो लांनानै गोजौआवहाय नायहैदो मानसिफोरा मा नागिरदेरो बिनि आन्दाराव बियो बेखौ गगला खिन्थागोन आरो ओरैबायदि स्पेसियेल टपिक नागिरो बर' सेंग्राफोरासो नागिरो ना सिख्लाफोरासो नागिरो जों भिडिअ खालामो ब्लगिं बायदिसिना जायगानि एबाउट रिलेटेड हुइथ सिंगार जों बिसोरजों माखासे कमेडियान जेरै मेहेर रिमल मोनजों जों भिडिअ खालामो जोंनिखौ नाया भिउसानो जाया माबायदि कन्टेन्टखौ चार्ज खालामना नायो नोंथांमोनखौ दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय आरो मा किवर्ड होनानै चार्ज खालामनानै नागिरो जों बेखौबो खोन्थाबाय नोंथांमोना फोथायाबा गावखौ टेस्ट गुगलाव नायनो हागोन आरो ना इउटिउबाव नायनि दानिया इउटिउबाव माबायदिखौ नायो दे दानिया जों इउटिउबाव थांबाय सार्च इन्जिनाव जों स्क्रिनखौ देखायग्रोबाय इउटिउबाव ओरै देखायदो नै जाबाय बांद्राय मोजांबो देखायजोबनो हाया माने ओरैबायदि सेन्सिटिभ वर्ड्सफोर दं बेवहाय दानिया बड' भाइराल माबाखौ जों थुनानै लाबाय किवर्ड्सखौ दानिया इउटिउब सार्चआ जोंनो मा मानसिफोरा नागिरो बेखौ खिथिबाय बड' भाइराल भिडिअ 2021 निउ बड' भाइराल भिडिअ 2020 LINA नामखौ बुंला LINA बेनि उनाव बड' भाइराल कल रेकर्ड बड' भाइराल निउ बड' भाइराल भिडिअ टुडे दिनैनिखौबो दिनैहाय सोर बिदि जादों बेखौबो नागिरो ओरैबायदि आरोना
बड' भाइराल भिडिअ 2021 ओमफ्राय बड' भाइराल निउ 2021 बड' भाइराल वाट्सएप ग्रुप मानसिफोरा मा माइन बेफोरखौसो माने बेयाव सोनानै नागिरो आरो मानसिफोरा बेखौसो नागिरो दिनै जोङो जोंनि कन्टेन्टखौ मानो नाया होननानै जों सिन्था खालाम माने किवर्ड्सखौ सार्च खालामदोंमोन आरो जोङो हमनानै ला इउटिउबा मा बुस्थुखौ रेंकिं बांसिन खालामदों जों बेखौ दिमाग लागायनानै जों नायदों दिनैहाय मोननो हादों बर'फोरा ओरैबायदि लेथ्रा कन्टेन्टखौसो नागिरो इउटिउबाव मा दंबावो भाइमोन मोदोमा साननैसोनि लखासै मा सानदों मा नागिरदों मानो आइखां बायखां जादों माखौ नागिरदों माखौ मोननो लुगैदों मा मोननो लुगैदों मा नायनो लुगैदों जेबो बेनिफिट गैया बेफोरखौ नायनानै मा सानदों मानसिफ्रा जेनेबा मा सानो बेफोरखौ नायनानै मा मोनो दे मा मुलाम्फा मोननाय दं बेयावहाय नायनानै गावखौसो खस्थ' खालामनाय ने गावखौ खस्थ' खालामनाय गाव हार्ड जानानै माने गावखौ खस्थ' होनायसो बेथ' मोनसे बेनिफिट जाया बेनिफिट गैया अब्लाबो गुगोला माखासे सार्च इन्जिन दङ बिहा ओमफ्राय मा खालामो बियो सार्भिस होयो जोंनो जेरै जि ड्राइभ इउटिउब जिमेल अर्कुट जिमाइल बेफोर गासै सार्भिसखौ जोंनो गुगोलनि थ्रुयै मोननाय जायो बाट मानसिफोरा बेखौ मिस इउस खालामो ओरैबायदि मानसि दं आरोना बुंनो नांला दानिया सानफ्रोमबो मेहेरा WW माबा माबि खालामबाय थायो गावसिनि बे मना सेन्टारनि स्कुल फिल्डआव दिनै मा बाटासपुर मिलन फिल्डआव दिनै मा खालामदों नायनि बेलासि टाइम जाबाय खैथा जाखो टाइमा 3टा जानोसै दानिया कल खालामसै आं बेखौ मेहेरनाव कल खालामनो नागिरदों गाइस स्टे टिउन नायबाय था रिंबाय हेलौ मा खालामदों फिल्डआव ओंखारा औ मैयायो माबा पुसआप खालामनानै लोमजादोंसो साला जागोनलै बिदिजों मा खालामो बै नोङो मालायफोरनो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड फुरा नागिर होयो नालाय लाइभआव थांनानै बुजिबाय मैयायो गोगोम जादोंमोनदां पार्टिया हराव बुजिबाय साला जोंखौबा लेंहरा आरो न' थगायनो जायगा मोनाखै थगायनाङा फटक दं आंनियाव बाबा अयथासारखालै अबाव नुनाय दङ फायखाना बारियाव दङ जों फायखानायाव दं जों गामसा खुना लायजागोन नोङो जोंजों दा थांनानै मोदोम सुवाद दासो मोनदों माबालै दाख्लै टाउन थांदोंमोन ना बे फंबायनि माबा खानाय सिननायनि बायदिसिना लानानै ओमफ्राय ओरै जाबोखोथाय गगाया बारा जाबोदों आदसा होमबालाय मोजां ट्रिटमेन्ट लाब्रा नङा आं माबा नायबाय डाक्टारनावबो नायबाय आङो कर'ना मोनगोन आं सानदों आरोना आंनाव प्रेसार जाबायदांलै होननानै प्रेसाराथ' अलमस्ट नोंनाव दंखायो गैया लसो दं होनबावगोन बे बाराबाथाय ओंखारमाराखै मिथिबाय नङा लसो होनबावगोन नोङो दा बाराबा एसेबा ओमफ्राय डायबेटिसबो नायदोंमोन आं ओमफ्राय गैया जेबो ओंखाराखै ओमफ्राय प्रेसारबो गैया माने ओरै बुंदों आरो ना नों वेटखौल' खम खालाम होनबानो हारसिंनो नोंनि प्रब्लेमा सल्भ जागोन आरो अमा मेजेम जाबावनो सोरगोफुरियाव आंखौ लेंहरालासिनो सावजाहैनाया दाख्लै नासो जादों पार्टियाव नासो जाबाय पार्टि नङा माथोमोन बियो
माबासो दुगैनोसो थांदोंमोन ओमफ्राय आथिंआनो गल'बोबाय ओमफ्राय आरो सोंदोंमोन मोजां थांखुमाग्रा ओइ 50K जाबा मा जाहोगोन होनदोंमोनलाय जाहोगोनबो होनदोंमोन गार्लफ्रेन्डबो देखायगोन होनदोंमोन आंथ' नुवासैनो गार्लफ्रेन्डआ बहाथो देखायखाबाय माथो ओइ बे दस्रासो मा दस्रा बेखौनो लागावा फाग्ला उनाव कनफार्म जायाबा नोंखौ आरे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड समावलाय फाग्ला उनावबा नागारलायनोबो हागौ मैयाबो नागारलायबाय जानो हागौ बा मैयाबो नागारलायबाय जानो मानसियानो माबा कनफार्मानो नंला माबा अपसनेलसो जालांजोब्बाय माथो सेलेब्रिटि जाहांबायना नङा बिदि खोथा नङा गस्ला गिन्जिफोर बायदि दा खालामदै भाइ पस्तायगोनबो आरे मारै बानाया जानो आं गोसोबा बे गोसोआ आं गोसोबा बे गोसोयो आं गोसोआबा बे गोसोयो बिदिबालाय बोरै गोसोलायनाय जानांगौ जालासोलै नोंजोंबो आं बेखौ गोसोखायो बियो आंखौ गोसोआ दायो आच्छा आं नागारखांनायनि उनाव आंखौ गोसोबा थरिनो आं बेखौ लागोन बाब मासि डेन्जारलै बेनिखायनो मा होनबावनो आरो बाथ्रायानो गैला बेफोर बार्जिन बाप्पु जानोसै आंलाय दाबो बार्जिनखा नंगौना नङा आं फोथायालै 100% नङा गुफुराव लिरना होगोन आं 4 साइज माबायाव पेपाराव ओइ दाख्लै बागानाव लोगो हमनायालाय बेलासे बागानाव लोगो हमनाय आं रेकर्ड आङो नुदों बागानाव लोगो हमनायखौ नुदों आङो जिगुद आं लोगो हमफेराखै नोंसो गोदोला बागानाव लोगो हमोमोन जानाय दिनैसो मिथिदों आं बेखौ आंखौ नंखाब जाबा नोंसो मा लांग्रा मिथापानजों मिस्टिजों लांग्राया सोरमोन नोंसो मिथापान मिस्टि बावना दिनैसो मिथिदों आंबो दिनैसो मिथिदों आं दि बिदि मावफ्लांदों मालाबानो न'निनि पान दखानाव लांनाया सोरमोन आं नुवाखै सानदां सोरनियाव न'निनि पान दखानाव राहुलानि दखाननिफ्राय बावबाय आंबो दिनैसो मिथिदों आं दि बिदि लांदोंमोन बिराद फालतु बियो मिथिबाय आं होनदों नोंखौसो नुदोंब्रा आङो आं बागानाव लोगो हमफेराखै हमदों सानसेखालि आं नुदों आंना गैयालै सोरखौ लोगो हमनांगौ जाखो आं सिंगेलसो प्रेजेन्टआवसो सिंगोल जानो हागौब्रा साननैसो सिगांथ' दंमोन आं नोंबायदि नङा मिथिबाय लांनाया सोरमोन मिस्टि बाव क्या बात है फालतू साला क्या बात है यार क्या बात है आंबो दिनैसो मिथिबाय नोंगौ बागानाव लोगो हमग्रा नोंखौसो नुदों आंखौसो उल्था होनलायबाय बागानाव लोगो हमबाय मिथिबाय दायो बियो बहा दङ देलाय बुंलाय नोंसिना आं बागानाव थानो हागौ बागानाव मोखां नायलाय खिबावदों दा साला जागोनलै मोनामगोन नोंनाथ' खिया खम मोनामगोन बे दालिजों आलुजों जाबोनाया सोरना आं दालि आलु जायाखैलै Oh my god! फालतु ना नों फालतु नोंसोरसो बिराद गाज्रि खालामबाय माथो ने नोङो ओमफ्रायथ' मा होनबावगोन आरो कन्टेन्ट नागिर फाग्ला जोङो थांनोसै होमबा बहा थांनो माबायाव हाजोआव अबे हाजोआव बमदिला होननानै 15 डेटआवथ' दोना ओंखारलायनो रेडि जालायबाय आङो साला आं जायाखैखाय खेला न'खौ बि खेला
ओइ नों बायदि बोरै भाइराल जाबावगोनब्रा जोंलाय देलाय आइडिया होलाय लंथं थुनानै मोसा मा खालामनांगौ लंथं थुनानै मोसा आयै मासे अयनायलै बागुरुम्बा होननांगौ हा मोखां देखायनाङा होमबा बोरै भाइराल जागोन दे मोखां देखायाबा फार्स्टआवल' मोखां देखायदो गोजानाव थांनाय खिबु देखायदो जानाय नङा फाग्ला आं भाइराल जानो होननानै जायाखैलै आंखौ भाइराल खालामसै बेखायनोथ' जों बोरै जाबावगोनब्रा कन्टेन्ट नागिरनानैबो मोनला मा कन्टेन्ट होबावगोन जोंलाय जोंनि कन्टेन्टखौ नायलानो माथो ओमफ्राय थरिना आंनिखौ नायो खेला मानो नाया 50K खायसे नायोब्रा जेनेबा सोरबा नायोना ओमफ्राय जेनेबा हमनानै ला एखेब्रा नोंसिनावबो 10,000 20,000 10,000 11,000 दङ दा बेयावनो 200-300 जन नायो जे थिगानो ओमफ्राय साननानै सासेनावबो माबा 7,000 8,000 दङ आदाजनावबो ओमफ्राय बेनाबो मालाबा 100 मालाबा 200 नायो बेनाबो थिगानो ना एखेसो बोरै एखे जायो नोंना 50,000 आव बेसेबां भिउ जायो 20K हा बेसे मोजां कन्टेन्ट बालाय थांगोन आरो एसे 5K बादे 10,000 आ जोंना 1K जानांगौना जानाङामोन देलाय 10,000 आ 1K जानांगौ आरो होमबा 5,000 आ डेटसोना 5,000 आ डेटसो बोरै मिथिगोन नोङो मानो नङा बेलाय गोदोनिनो नंगौ नंनायालाय 4,000 आ डेट आंना 4,000 4,000 आ डेट ना ओमफ्राय 6,000 एखेब्रा दा ओरैबादि जायोलै बुस्थुआ माने दा हमनानै ला जों मोनसे कन्टेन्ट सुजुयो खिन्थु बिसोर बे कन्टेन्टखौ सुखुवा बिसोरनो डिलिट खालामनांगौ माबायदि नांगौ पाब्लिश मावनाय ओमफ्राय देरा बुं दे पाब्लिश मावनाय नांगौब्रा बिसोरनो कन्टेन्टखौ जों सोमावनो हागोन ना हाया थाबलिखौ मानो हाया जाखो हायो होमबा जोंखौ मानो नाया होमबाथ' आं शेयार खालामना होगोन आपल'ड खालाम माखौ थाबलि सोमावनायखौ माथो मोजां ना आखला साला मोजां भिडिअखौ शेयार हारे मोजां भिडिअ मोजां कन्टेन्टजों भाइराल जानायखौ नागिरदोंरा जोङो ओरैबायदि खालाम ओरैबायदि दे ओरैबायदि खालाम मोनसे फानि भिडिअ खालामदो आंबो थागोन नांगौबा मालाबा ओमफ्राय मिउजिकआ नोंनिया मोनसे दंमोन ना बिदिल' आरो मिउजिकआ माने प्रेंक भिडिअ बानायलाय नोंसोर बिराद मोजां नांगोन जोंनि भिडिअआव मोजां नांनो सासे थैनोसैमोन प्रेंक भिडिअ बनायनानै आरो सोर दं माला फार्स्टआवहाय आङो धिकियाजुलि साननैसो जाबाय टाउनाव प्रेंक खालामदोंमोन ना बुजानोसैमोन माबादिमोन एकदम अरिजिनालहैनो बुजानोसैमोन जोङो बेखौ उनावहा सिक्रेट रायलायनोसै फनाव खोन्थाबाय थाला बिगुरफ्रा भिडिअसो बानायगासिनो दां मा भिडिअ बनायला बायनोब्रा माखौ माथो होमबालाय मा फन सिक्रेट बेलाय आया बेफोर बाथ्राफोरखौ फनाव रायलाय जायो नामा रियेल फेस टु फेस रायलायनोसै रा भिडिअ बानायोब्ला नोंसोर सासे सानैजों नङाब्रा ग्रुप थांनांगौ ग्रुपआनोमोन जोङो हाग्रा ग्रुपआवलाय बोरै बुलाबायना होनो खनसेयालाय बुजाखागोन बुजाखागोन हागोनबा नों बुजा नांखागोन ना बे फाग्ला नों प्रेंक भिडिअ बानायोब्ला नों खनसे बुजाखानांगोन हा मा खिथानो माने जिरायरा हा रेकर्ड जाजोब्बाय दे फाग्ला दाहाय थांसिगोन खैथायाव थांगोन इयो टाइमखौ एक्जेक्टलि बुंनो हाथ'ला जिखुनु जाया गाबोनसिमाव नुसिगोन आरो बेखौ जाम्बा बेफोरखौ होयो नामा नों जेबो सिन्था खालामना गाबोन नायबाय थाबानो जाबाय दे
Aru share खालामना होनो दाबाव. Janganlah minta nunga. Share खालामनो दाबाव. Tapli समाव खोनासंलाय. Tapli समाव share खालामखा नङाबा दिगदार दङ नोङो. Janganlah minta nunga. Loomजाखादों डेन्जार गेट जानानै दं बिदिया खिफि गोनां मिथिबाय. Hey deh. Mas letra मानसि बेलाय. ग्रुप नांगौ ना प्रेंक खालामनायाव ग्रुप नांगौ दा जों ग्रुप दे नोंसोर प्रेंक खालामदों आंजों खालामजायाखैथ' आरो बे देलाय हगारलाय आं खालामगोन बिनि उनाव प्रेंक नङा जों प्रेंकखौथ' खालामला इलिफेन्टसो खालामदों जोङो मिथिबाय. आं मिथिखादों दहाय क्लिं क्लिं गाबनायाव क्लिं क्लिं गाबनायाव नोंसिनि मबाइलानो खोनाहोयोबा गाबमारदोंमोनथ' आरो गेजेर ससेयाव भिडिअनि माबाया लानाया थिगा. ओइ दे थांबाय थानिलै दे थांनोसै जोङो दे भिडिअ'आ लावद्रायबाय लावद्रायाखै जानला मेनला नङा. जेखुनु जाया नों थाफ्लि समाव शेयार खालामबानो जाबाय. अके दे दोनबाय दै. आंनि माबा हो हेशटेग. मोनसे खोथा दे नोङो आं सोंनायखौ एन्सार होदो. मा होनदों सों थाफ्लि समाव शेयार खालामगोन ना खालामा बुंदो दे. आं शेयार थाफ्लि समावनो नोंसोर नुयो नामा? ओमफ्राय आंनिफ्राय लास्ट कुइसन जोंनि चेनेलाव बेनो बाम्पार कुइसन बियो दिनै फार्स्ट कुइसन. बे कुइसना जाहैबाय खेबनैखौ फ्रि मोनो खेबसेयावहा बायनांगौ मा बुस्थु? मा बियो? खेबनैखौ फ्रि मोनो खेबसेखौ बायनांगौ. दे कमेन्टआव खिथाहरगोन आं. अके दे आरो भिउवार्सफ्राबो खिथाथोंसै जोंनि भिडिअखौ जायफोरा नायदों. साबस्क्राइब शेयार खालाम बर'जों बर' शेयार खालामलायनांगौ. औ आरो सापर्ट होलायनांगौ आरो बयबो बिदिनो सापर्ट होनानै चेनेलफोरखौ गिदिर खालामहोनांगौ आरो. धन्यबाद बिदि बुंनायनि थाखाय. थेंक इउ सो माच. दे बाय. आं लोमजादोंसो प्रे खालामनायनि थाखाय. अके दे बाय. कलखौ दानबाय जोङो ओमफ्रायहाय गाइस नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मेहेरनि कल रेकर्ड खालामनायखौ ने कल रेकर्डखौनो होनांसिगोन जोङो रेकर्ड खालामबाय नालाय. स' माबायदि मोनदों बिथांजों रायलायनानै नोंथांमोननि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामदो आरो जि कुइसन सोंदों बिथां जोंहा ब्रादार जना सोंदोंमोन मारैमोनलाय कुइसना? खेबनैखौ फ्रि मोनो खेबसेखौ बायनांगौ मा बुस्थु बेखौ जरुर कमेन्ट्सआव हर नोंथांमोना. आरो जायफ्रा मेहेरनि भिउवार्सफोर दं लाइक होदो शेयार खालामदो ना मा होनो दामाक्का थाफ्लि समाव शेयार खालामदो. बे रावा जोंनिफ्राय गोदान नङा दे. मेहेरबानि राव बादिनि. अके आखाइ नोंनि बाय बाय लाभ इउ अल.